खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 अक्ट'बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सोरजोंबाफोर गोसोआव नांनाय बाथ्रा बुंजानो हागौ। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गाहाम सान। मिथुन राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। कर्कट राशि नखराव गोदान गथ'सा जोनोम मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मोजां सान। सिंह राशि गावनि रोंगौथिनि थाखाय समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। गाहाम सान। कन्या राशि सोरजोंबाफोर गाज्रियै थगायजागोन। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। तुला राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। थांलाय फैलायजोंनो देहाखौ मेंनाय मोनगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। वृश्चिक राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन। गोसोआव गोबां दुखु सहायनांगोन। जेंना गोनां सान। धनु राशि नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोननि सान। मकर राशि नखराव इसोरखौ सिबिनाय गैयै जालांगोन। बायदि निदान खैफोद नुजाथिनो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। कुम्भ राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ नखरनि सुबुंजों हमजानो गिगोन। गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन। गाज्रि सान। मीन राशि फंबायनि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।